It's me, Nanar Musari. Good morning, good morning, good morning. Good morning. Hello, hello, light ang kalam. Light nam. Mana sa pala? Ah, mari ko rakar le. Good morning, Sona. Nanang good morning, Sona. Good morning, Sona. Ko rakar je. Gana mana sa Dubai. Light dan thank you so much. Sampai PS Nazari. Hello, hello, hello. Good morning, good morning. Ang like hobai thank you so much. Lawan ang tagay. Hello, hello. Susunod ako mo kalam da. Ambassador 3, thank you so much. UDG sir, thank you, thank you. Lainan, thank you, sir, thank you, sir. UDG, thank you, sir. Thank you, thank you, thank you. Like the English, thank you, sir. Asal kasih orang sir kasih. Good morning. Apa andara enau swab ayo good morning. Kulumbai, kulumbai, kulumbai. Bosam dara nama jai sharam, jai sharam, jai sharam, jai sharam. Jai sharam, jai sharam. Jai sharam. Nung Bङाइगावनिफ्राय थांबाय नामा? ओं बङाइगावनिफ्राय फैबाय आङो फैबाय ओमफ्राय नामिका नों जै सेराम गुड मर्निं आब' गावदांदों लाइक दान थेंक इउ सो माच हाउसवाइफ थेंक इउ आब' लागायनाय थाखाय थेंक इउ नोङो Rade good morning अनामिका आगैनो नै Bye Baba gaya. Sanjit, good morning, bye bye morning. Daबो सिखारा दाना सिखारबाय आं दहायनो सिखारदों हाथाय साथाय फुखांबावबायसो आङो गारामा नांथादों माबादों गगा मोनदों आङो मा होनना बुंगोन गारामाया रायलायनाया खोलाबजोब्बाय आं दासिमहालागै सिखारालासिनो थायाना नामिका हारबाय आरोना थेंक इउ सो माच थैंक यू खासी हो रहा है मुझे खासी अच्छा से बात करने के लिए नहीं होता है भाई गुड मॉर्निंग बोल रहे देखो मिनी
फुदैखौनो मन'लांनो हाया मोनदां मिथिबायना फुदैखौनो मन'लांनो हाया मोनदों आं सिखाराखैहाय सनाफोर सिखाराखैनो उन्दुगादुरिया ओमफ्राय हावसाया होनदों आंसो सिखाराखै नोंसो सिखाराखै मासि उन्दुगादुरिब्रा नोंसोरलाय होद उन्दुगादुरि दुगैदों दै गुदुं आरो संख्रिजों खुगा सु अके थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय एसमिता थेंक इउ बेनिफ्राय सानदे हाय दामाजि अके अके दिनै सानदे ना सनाफोरना अके दामाजि haha दामाजि everyone guys दामाजि नामा अन दोननांगौ ना दोननाङा आफाद अन दोनब्रा दोनना हो सनजित फै उन्दुनोबा दाना सनजित उन्दुनोबा नोङो हासुनो खिनो ओंखारबाय आयौ दे हासुदां खिथां दे मोजां बुंबा नाम दोनना लांफै मा खालामगासिनो दङ नोंसोरो मा रायलायदों जाम्बा जाम्बा आन्दायगोन नों जाम्बा दे आन्दायथोंसै मा सिरिब्रा रावबो गैला नामा मा सिरि कमेन्टसो थाबथागोन ना मासो थाबथाखो
ना हरा दावराखाय रावबो स्मिथा आं थांथ'नोसै दे बाबु दे स्मिथा दे थेंक इउ स' माच सना मा जाबावगोन ना थांगासिनो दं र' आं थांगासिनो दङ गाबोन थांगासिनो आङो आं गयिं हाय दामाजिनो दे सुसुर बुरि होननासो जों अन दस केजि लाइक दोन सालदे थेंक इउ स' माच सालदे लाइक दोननायनि थाखाय थेंक इउ गगा मोनदोंलै सालदे लाइक दोन थेंक इउ ओमफ्राय मा होदों फुङाव जमा उन्दुनो मोजां मोनो हाय सना दाना बालासो मालानिफ्राय डाइलग होलायखो नोंलाय बिदि डाइलगालाय मालानि आं थांबालाय माथो आंजोंलाय जमागोन थाफायालै नोंलाय मुलि जासालदेनो मुलि जादों सालथे मुलि जादों माथो हामालै सालथे माथो आंना जुमाय लोंबासो हामोलै गगा मोननाया फाग्लासो सालथे दा जुमाय लोंनांसिगोन बायदि मोनदों आङो जुमाय फुलि खापसे लोंबा दानो थिग जागोन आरोना आंना गारामायानो बोरैबा जादों जुमाय लोंबानो हामोलै आंना सालथे मुलि जालायलायनाङा जुमायखौ लोंना होनांसिगोन र' सुमित गुड मरनिं मरनिं गोथै होनबायनो नै लोंना हो अब्ला सालथे ओं लोंहो सालथे होमबा बाजै मरनिं ना नोंनि जाय जायना मोजां मोननाय दङ लोगोफोर सुवालकुसियाव थांनो हागोन आरो ना माने सुवालकुसिया जाबाय बाजावग्रा जायगाफोरना फ्रि आरो ना लोगोफोर थांबा थांनो हागोन सुमित आगै सना सेंग्रायावनो गोथै जाखानाय नामा गैलालै सेंग्रायावनो गोथै जाखानायनो माया गोथै जाखोनो माया गोथै जाखोनो कमेन्टआ थाबथाखो ना लेटसो जाखोब्रा हमनांसैलां देलाय एम्फौ गोथै होननानै एम्फौ गोथैसो होनबाय
सालथे आं डिउटियावसो दङ अके सालथे अके अके डिउटियाव दं आरोना आदसा सालथे मा एम्फौ गोथैसो खोनाबाय बेरेफुंजानि फैग्रोमोन आंलै एम्फौ गोथै आंना गोथै नामा बाजै स्ट्रं माल दाना स्ट्रं माल ने कब्रा ओमफ्राय कब्रामेन बेनिफ्राय स्मिथ हा रिल्स नायना होदों दाना होद माबा थेंक इउ बाजै नों रलाय आं मोखां सुना लाग्रोना एकदमबारे गारामाखौनो बोरैबा मोनगासिनो दं
दासो खोथाफोरा मा होनना बुंदों बाय अके सालथे नों थांबायना दा बानायनोसै लांसिगोन दाना सुमितनि चार्जखौ ला अनामिका बाजै थाब थाब हाबो होनदोंना फै चार्ज होना गालां फैलाय होनदों होबाबो जायाखैनो आगैदों अन जोंना मिक्सेला अन नेक्सेला गोसोनांदों मिक्सेला गोसोना जाखांना खुगा हुगारबाय ओंखिनो जाखांना खुगा हुगारबाय ओंखि दाना आलाबो अनामिका बाजै नांदों फुङाव लाभ इउ टु होनबाथाय सिखारनो बायो आं आगै सना नांदों सनजित सना एसे खुदुमोलाय नोंखौ खाराब बाराब गुबै दसजनसो बयफ्रेन्ड दङ ना दसजनसो बयफ्रेन्ड गोनांखौ खुदुमोलां कमेन्ट खालामदो सोर सोर दङ आंनि बुंग्रायखौ जाबा नों फुदुंहरगोन आरोना आङो गगा मोननाया नाङो आंनि बुंग्रायखौ जाबा अनोबा खेबसे खुदुमहरलायनानै दाना अनालै आङो रावखौबो आं अननो रोङा गोलेर बिखा आं जाबाय गोलेर बिखा अरनो रोङै गोलेर बिखासो आङो मानो बिदि सना ओंखि आंनि खि जानाय दानाय खि जायाखै आं नोंनि खिखौ माला जाखोनोसै आंलाय
आं सिखारनोसै दाना सिखारदो उन्दुगादुरिफोर खबर सबर सना खर' सादों सना दाना खर' सादों खर' सालायनाय जालायखोब्रा नानाला फिसाजोजों दाउस्रिया बिराद डिस्टार्ब ओइ कमेन्ट खालामदो दे जागोन दे रावबो नांदो अनामिका अन थेंक इउ सो माच ओमफ्राय गुड मर्निं सनजित नां गुड मर्निं बिबा एमएन गुड मर्निं बोलो कैसे है क्या कर रहा है बोलो ओमफ्राय मेरा मेन नया वीडियो डाला था बिबा प्लीज वीडियो फॉलोअर्स करके सपोर्ट करो ओमफ्राय अनामिकाया मा होनदों खारजोब्बायथ' आरो खारजोबो नों आंनाव बारा गोबाव थायाना ओंखायनो आंबो मानसिफोरनाव बारा गोबाव थायोब्रा नों सानना नाय अनामिका आंनाव बेसे गोबाव थायो मानसिफोरा बेसे गोबाव थायो खै मिनिट थायो होमबा आं बायलांनाव मानो एसेबां गोबाव थाना होनो ओंखाम जाबाबो आं अन दोनबावोसोलै आंबो थायाब्रा खोन्थाथारला आंबो खोन्थाथारला दाना मानसिफोरनाव एकदम आंबो अनल' आरोना एकदम जि आंबो
ओमफ्राय आं जि सुनांगौमोन दा सुहैदोब्रा जि सुनांगौबालाय। कौन है प्लीज कमेंट कीजिए। मेक्सआ लागै खारबाय होनना बुंबाय नै अनामिकाया ओमफ्राय आं सुथ'ला होनना मानो सुला सुइदां आं दोननोसै आं एलबि दोननोसै सुइदां आं सुबाथाय रावबो गैला माथो नों आं माने दोनखानोसै एलबि आं दोननोसै एलबि दोननोसै आङो। ओके अच्छा विभा ओके ओके टाइप हो गया ना आपका अच्छा। विभा गुड मॉर्निंग एवरीवन गाइस कमेंट कीजिए कुछ तो पूछो मेरे साथ। दोना मानसियानो गैयाबा मानो दोना बेलाय मानसि गैयाबा मा दोनालै। मानसि लाबिसला बुंदों अनामिका मा खबर नाहरदों। Komen खबर गैया होनना बुंदों आरोना खबर गैया अन'नन नामसो अन'नन संजीत क्या कर रहा हो। हाँ मैं अभी मतलब थोड़ा बैठ रहा हूँ मैं कोई भी नहीं क्या कर अभी। कमेंट कर नहीं करते आप लोग। आप क्या कर रहे हैं अभी विभा बोलो। विभा जी चुनरिया दिल ले गया चुनरिया
दिल ले गया तो सुनने ना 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 ना. Nabla गुरब्ला होनना उनाव साला रायलाया ना मैया नोङो एमावनि बेयाव थ' माथो रायलायो एमावनि मैया नाब्लेया नाब्ले सिं खिंख्रि सिङा खिंख्रिसो ब्रा ना नाब्ले सिं खिंख्रि मा खबर गुरब्ला होनना खबरा गाज्रिलै गारामा नांथा नांथा मोनदों. ओमफ्राय थैफोर नामा धोत थैफोर जालाबायनांब्रा सिखाराखै खोमा बिसिनायावनो एलबि होदों. सिखारबाब्रा दहायनो सिखारनानै ब्रास सास फुखांबावबायसो आङो नोङा दासो मा एकदम गासिबो मिथियो. वेलकाम होनदों नै ओमफ्राय नार्जारि मानो गाज्रि गगा मोनदोंलै गगा मोननायखाय बिदि खोनादों नोङो उनाव वेलकाम नार्जारि नाव दोनै जोंना अनामिकाया गुड मर्निं आगै अनुदनि गुड मर्निं हा मा होनना खालामदों कमेन्ट प्लिज कमेन्ट दों अन गुड मर्निं मर्निं आबाव मुड अफ नङा दे कमेन्ट दे कमेन्ट मा खालामदों दे कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो बिसिनाखौ गोबाना दं नामा बिसिनाखौ गोबाना दंनो कमेन्ट खालाम दे सोर दङ ओमफ्राय जोंना मा बुंखो अन अनामिका माबा अनु अन ओमफ्राय माबाया स्टिला मा होनखो अनु माबा हरमदों मा होनना रायज्लायनो होनदों दे रायज्लायनि रायज्लाय ओमफ्राय अनामिकाया मा होनखो सिखाराखै आगै उनुनो सिखाराखै नै उनु कमेन्ट दे मा बुस्थु ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो स्टाइल गरम बारा होनना थांला आंना मुडिस माखो गुड मर्निं ब्र सन्जिब ब्र अके गुड मर्निं अनु ना मुडिस रायलायनांगौ
बालादिनि सिमाङाव माबा नुदोंलै आङो माने आंलायनो जेनेबा जोङो खामानि मावनानै जेनेबा जोङो थाबायलांबाय थादों आरोना ओमफ्राय हाब्रु गोजा आरोना जायगाया ओमफ्राय जोंना आं सोरखौबा लोगो मोनदोंलै र' सोरबा इउटुबारखौ लोगो मोनदों आं मिथिगौना आंनि सिमांखौ खोन्थादों आं लोगोफोर खोनासं एकदमबारे अनन बिराद सोरबा इउटुबारखौ लोगो मोनदां सिमाङाव ओमफ्राय सिख्लाफोरा ना बोनदोंनोलै एकदमबारे जि समायना समायना गुफुर गावदां गावदां सिख्लाफोरा ना बोनदों जाहैबाय आरो ना बाथा होदों ओमफ्राय जोंना सासे लोगोआ नाखौ बोनबायब्रा इयो मा नाखौ मासे थिखांबायलै बाथानिफ्राय ओमफ्राय सिख्लाफोरा होसोबायना जा खारबाय बाला जोङो आं सासे इउटुबारखौ लोगो मोनदोंमोनलै र' मा नामोन बे इउटुबार बावबाय आं सिमाङाव आरोना उनाव स्टाइल सोरजों रायज्लायो रायज्लायाखै नामा सोरजों रायज्लायगोन सनजित हिनजाव लादो सना दाना गुड मर्निं अनामिका बाजिना मुरिसा अनन माब्लाबानो होलायबाय दाना माब्लाबा होलायबाय आंलाय एमाव होखायो माथो एमावफोराव आंलाय होखायो माथो फुङाव मर्निं अनन मर्निं मर्निं आगै सना मदिस होनदों अनन उनु नाब्लाया बोरो आंनो ओंख्रि बिहरनाया साला मैया मोनायाव ओंख्रि गैयामोन जोंहा हराखै बे उनाव ओंख्रिखौ बे गाज्रि गैला दा न'आव इन्जुर जोसिगोन आरो नोंसानिखौ ओंखाम संग्राखौ अन एम्बु होनदों अन बिबानो ला थेंकिउ बिबा थेंकिउ स्किपार अन सिख्लाफोरजोंनो होसो जाबाय सिमाङावलै फाग्ला इ लोगोआ ना खावबायना बाथाखौ साथाम सिख्लाफोरा ओमफ्राय जोंहालाय आरो ना ओइ लोगोआ नाखौ बोखांदोंमोनलै ना बाथाखौ थांनोनो हाला जाहैदों आरो बे लामाजों थांनो हाला होनदों आरोना खाट्रा सिख्लाफोरा जमा जमालै हासिब नांगोल थखन लाना होसोखायो सिख्लाफोरखौ ना बोनग्राथ' ना बोनग्राथ' नाबोगोन खासि खालामजानो दाना ओइ उन नायले उरलेले थाखासं दे ओंखामा जलदि सं अन एमाव आगै गुड मर्निं दानानै उनाव नोंगौना एमाव आगै आं सिखाराखै दाबो दाना बेनि सिखारनो हाला माबाया अनामिखाया गैला लेंहरबाय
उनाब्लालाय बहा खारखो होमबालाय अन थेंक इउ सो माच अनबाय दे अनामिका बाजैनो अनबाय नै अनबाय जोंना मदिस ब्र हिनजाव लासिगोन होनदों नामा नोङो मदिस ओंखाम उखैदोंलायब्रा जा बोरैबा रावबो साहा फुदुंनो नागिरा गैया ओंखाम संना जाना होग्रा गैया एमावा गैना दादा एमाव अन लायालै दानो हिनजाव नागिरदोंसो लायालै दानो हिनजाव नागिरदोंसो आं ब्र माबायदि नांगौरा ब्र नोंनो मदिस फिसा गोनांखा नांगौ नामा ब्र फिसा गोनांखा अनामिका अन थेंक इउ सो माच बाय अन गेट वान फ्रि दं नामा ब्र ओं ब्र दङ मेरला दङ इलाय माबा उनुआबो दङ बाय वान गेट फ्रि बेनिफ्राय उनुसो लांबाय अनामिका दङ ओमफ्राय मेरला दङ ब्र मेरला नांगौबा कन्टेक्ट खालामलाय नोंनो मेरला दं आंनि आखायाव ओमफ्राय कालटां टां कुलटां टां सोर गिदिं गिदिं स्राद होननायसो जागोन आरो ना मदिस ओमफ्राय जोंना अशक ब्र लाइक डान थेंक इउ सो माच प्लास अशक थेंक इउ प्लास थेंक इउ सो माच अशक मस्ट वेलकाम मर्निं अशक ब्रादार मेरा फ्रेन्ड अनामिका आंनाव फै सनजित आं साहा फुदुंना लोंनो ओंखाम संना थांगासिनो दंलै मिथिबायना र' एकदम साननैल' थांगासिनो दं बिरलांगासिनो ओमफ्राय ओइ जायो गेट वान फ्रि वानबाबो ओंखायनोथ' गेट वान फ्रि वान आरोना ओमफ्राय माने नोङो बारा जेबो खस्थ' मावनो आरोना थाखा फैसा खामायनो गोनांथि गैया नों न'आवनो थानांगोन न'आव थानानै बिदिनो माने खालि जेनेबा गावखौल' अननाय आरोना जेनेबा बिदिनो खामानि मावना खामानि जेबो गैया मदिस ब्र आंबा दाना बिदिखौसो आरोना आं लाल साहाखौसो मोनलोंखायो जेबो नङा हायखो जायोलै बिदिबाबो गेट वान फ्रि वानबाबो जायो नटिस आगै हागोन ना दख'ना सुनो आंनिखौ दख'नाखौ सुनांगोन आरो ना उन्दैसिनसो मेन खोथाया बेनिफ्राय बिदियानो मोजांनो
लै ब्र' फिसा फिसा अनसुलि जायोनो बुरि खानायानो उमब्रा ब्र' फिसाइ अनग्रा मोनाखै नालाय बेनिखायनो फिसा अनग्रा जायो दख'ना गस्ला ब्लाउस गासैखौबो सुगोन आं दा आहा माथो होब्रा ने मदिस ब्र' नोङो जेनेबा हमना ला नोङो दख'ना गस्लासो सुनायालाय बेसेबां मिनिट हमना ला फुङाव सुबाय नोङो 2 घन्टानि खामानि बियो 2 घन्टानि गस्ला लंपेन सुखांनानै नों बिन्दास जेराय जेराय मोनजाखासिगोनबा जेबो खामानि सान्दुं गोसायाव मावहै नोङा बिन्दास जायो होननांगौ जायो ना असगन थेंक इउ खोनासं सनाफोर बुंदों दाना दे बुं हा 8 बोसोर जाबाय नोङा 8 बोसोर जाबाय ने ओमफ्राय दिनै दाखालि दुमना खै थारिख खै मास माया दाखालि दुमनाया मा मास माबा गोलैबाय आरो दिमा बार बेखौ लोगो सुनाखै ला माबा र' एसे दिनै मा बार मोनलाय दिनै मा बार दिनै देवबार स्कुलाव खालि दुमदों माथो नोंना बेलेगलाय मा मुलि बेलेग आंनालाय माथो बोरैबा मुलिसो मोनामदों सायानो मुलि मोनामनांगौ दाख्लैयो गुजुनायनि मुलिदो लखबना दोनदोंमोन आं ओंखायनोथ' मोजां खाराखै खोमा लायफा आं ओइयाव नांबावगौआ जाबाय रावबो लोंखाथारा माथो मिथिला गैखाया मा मेथाइयानो एसेल' मेथाइयानो एसेल' एसे दाइलग होनांगौ र' दासो एसे बोरैबा मोजां मोनदोंलै र' बेनिफ्राय मा होनना बुंगोन खोनासं नावनो ना अन एमन फैसाया नोंनि मालायनियानो आंनि दाना फैसाया आंनि मालायनियानो खोथा अनामिका बाजै बुंनो अके दाखालै हाबायाव बेदर जानानै उन्दुआखै प्रब्लेम जादोंलै आंना बेदरखौनो जानो मोनला मा मालायफोरनि एन हाउसेप बिखुनजोआ थांनोसै होननानै दिनै फैफिनगोन आफा मनज अके फैफिन माला लायनो गामियाव लाय आइ एन हाउसेप होनदों आं खिहैगोननि ब्र अके दाउला खासि जानो थांसै नामा एन हाउसेप नो दाउला खासि जानो थांसै नामानो ओमफ्राय बोरो जोंनाव नामखौयाव थांखो खिबुलिया
आंबो जागोन जाला खालामनोसै दानो मा खोमा खोनाया होनलायनाय थांना थाबाथ' फैगोन आं हाखर गैया होनदोंनो बोरायखौ बोराया हाखर बिनायाव सोर हाखर गैया बोरै सोंना सोरबावलांगोन हाखर बिबायनो आंखौबाबो खोनाला आंखौबो लांदो होनदोंनो बोराया बोरायथारबाय आङो आंनि उन्दैनिफ्राय फैजोबबाय होनदों खखा बोरायखौबो एसे फोरोंदोंनो दौरिनियाव दौरि जानायाव जेनेबा इहा माने जेनेबा बुस्थुआ मेना जाहैबाय जाहानाव बोहैनानै दुगैथारनांगौ बोराया ओंखायनो हाखर गैथ'वामोन गार' बाजारा लाङो बेखौ बेटारि गारिफोराव थिखांना लांजोबो सोंदों बारायगावखौ गारहरनांगौ दा नोंसोर रायजोआ सोंदों थानांगौ इयाव जोंना जेबो नङा इसोर सिबिनाय एखे धोरोमाव थानांगौआ मानो बिथांमोना बेलाय होनदों बेबो बाथौ बेबो बाथौ एखेसोना बिराद सुथु दङ माबा जानायावबो दे सिख्लाफोरखौ लायोब्ला फैसाबो होनांगोन मानसिखौबो बुरखायनांगोन जाम्बाफोरना दा अनामिका आगै होननानै मिनिबाय नै अके बाजै अनामिका नंगौ आंबो बेखायनो गेट 1 फ्रि 1 नागिरदों आंलै नै मन्दिस आंनाबा गेट 1 फ्रि 1 खा टेक्न'लजि आंनाथ' गेट 1 फ्रि 1 खा ओमफ्राय जोंखौ लायोबा बाखि अननायानो अननाय सान हर गोजोन थानो हागोन सनाफोर होनना बारे बुरखायदों मा माबादोंसो जाखो Eighteen FP thank you so much 18 like that thank you comment दोनजाबनो मोनगोन ना मोना सोंबोदो जाना लरग' माबा हिस्ट'रि खोनासंदों आं बाजै
अननायल' नांगौ आंनोथ' जेबो नाङा दाना लाइकल' होनोसै फ्रि अके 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 थांगौबालाय मादिबाय ना मुदिस मा मिथिबाय ना मुदिस गोसोआव लाखि समा फैबाय थाया आगै सना मोनदाना मिथिबाय मिथिखायो बेखायनो नागिरदों आं खस्थ' मस्थ' इनि आगै मोजां दाना सिख्लाफोरनो बांसिन अननाय नांगौ खोमा ना बाजै नामिखा नाम दाना मुदिस लाइनाव फैबाय ना मुदिसाबो मुदिस ब्रो लाइन में आ गया मुदिस ब्रो लाइन में आ गया क्या आं मोजां गियान होखायो सनाफोरना ना हिन्जाव बुरि लानायनि गियानसो नामा ओमफ्राय गियानाबो सिख्लाफोरा बोराबो ब्रा अननाय मोनाबा नामा बोराबो नामा गियानानो दालै अनामिकाना मा मडेलनि गियान जाखो बियो होमबा सब बुरिखौसो लाजोबनांसिगौ ओमफ्राय सिख्लाफोरा मा जागोन होनबा जेनेबा बे जुगालाय सेकेन्ड हेन्ड जुग नायसासो माथो बे जुगालाय सेकेन्ड हेन्ड जुग गोदान स्टाइल सिख्लाफोरा बोरायखौ लाना सेकेन्ड हेन्ड जुग माने सेकेन्ड हेन्ड जुग आयौ नायसासोलै होमबा अननाय बांसिन नाङा आगै फैसासो बांसिन नांगौ सिख्लाफोरनो दाना अके हेकार आ गया मोस्ट वेलकम हेकार ब्रो आई एम रिच 136 सब दाना थैंक यू सो मच थैंक यू हेकार मोस्ट वेलकम मेरा एलबी में आपका स्वागत है और एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए बिनिथ' फैसा होबानोथ' अननाय जाया होनबा बाजै अनामिकानो फैसा होबा अननाय जाया होनबा होनना सोंदों गिव मी ब्लू ओके हैकर ब्रो मैं आपको ब्लू दे दिया है ब्लू को अच्छा काम में लगा लो किसी से फ्रेंड बनने के लिए और मतलब गलत में यूज मत करो ब्रो ओए बाय ओइलाय अरे आं ओंखाम फैदोंमोनलाय माबाफोर जाग्रा लाना फैब्रा आंनो माबाफोर जाग्रा लाना फैलाय हायोबा मा बानायो सा मा गुगुनि गुगुनि जाया माबा लाना फै पप मोनसे लाना फै दे होमबालाय बिनिथ' फैसा होनोथ' अननाय जाया होमबा बाजै नामदों गिभ मी ब्लू के मन्दिरा मा होनदों गुड मर्निं सन्जित लाइक डान थेंक इउ सो माच मन्दिरा थेंक इउ मन्दिरा बिराद गोदान प्रफाइल सोलायबाय थायोलै सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनो थाखाय बेनिफ्राय हेकारा मा होनदों आई विल यूज दिस एज एन मन्टम ओके मन्डम मुदिस ने बोला दाउदै रुनाय जा एसे स्ट्रं जानायनि
आं खालामालै नों खालामहर आं जाया ओंखाम जाया आङो आं ओंखाम जाया फैसा होना मा जानो बोरायखौसो मोजां मोनोबा हागोन आरोना इसके बाद मुदि सानदों मन्दिरा सना ओमफ्राय हेकार यू कैन सब मी हैकर ब्रो आपसे मैं ऑलरेडी सब है होगा शायद देखता हूँ मैं ओ नया है ना हैकर ब्रो ओके अच्छा हैकर ब्रो देखो आपको 136 कर दिया मैं हैकर ब्रो प्लीज चेक करो देखो हैकर ब्रो आपसे मैं 36 कर दिया आपको ऑल भी कर दिया और इसके बाद जोंना मा होनखो सिख्लाफ्रा बोराय बेरायखौसो फसायोलै बाजै ओंलै सिख्लाफ्रा बोराय बे थार गोनां माबा बलेन' गोनां ओइ गोसोम गारि स्करपिय' गोनांसो गोसोथोयो दाना एकदमबारे बोरै जाखोथाय फैसा थाखानिल' आरोना ओमफ्राय बिदि नङालै सनजित सिनाया जादों होननासो सोलायो आं बाबारे सिनाय जादों नामा मुदिस गुड मर्निं होनना बुंदों नै गुड मर्निं टु इउ मन्दिरा होनना बुंदों ओमफ्राय अनामिकालाय माबोरै अबाव खारखो मा एसे लेट कमेन्ट आगै मन्दिरा नोंना बाहाखाया बोरैसो जाबाय दाना बाहाखाया बोरैबा जाबाय दाना उखैलाबाय माथो खालामनो ओंखाम जाखानांगोनखा जानायालाय एले गाज्रि बावबायलां नोंसिनि थाखाय आमलाय जुमाय लाबोनो नागिरनाया लाबोनांगौरा इ गारि बावदों र' देवबार खालि थांबा लाबोगोन देवबार थांबावगोन जोबाखै सुटि बेनिफ्राय मिनिबाय आरोना अनसुलि गुड मर्निं हा आंसै गुड मर्निं मा होनदों गुड अबाव थांखो खेला बावबाय अबाव थांबा गुड मर्निं लिकिन दान 19 थेंक इउ सो माच अनसुलि थेंक इउ I also come LB and you joining me please हा हैकर मैं आपसे ऑलरेडी जॉइनिंग हो गया ओमफ्राय आब' अनामिका ना मिनिबाय नै ओमफ्राय जोंना अनसुलि आब' मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि एलबि स्क्रुम बरना लांनाय जाबाय मा खालामदों माबोरै खबर सबर अनसुलि आब' खोन्थाहरदो दे प्लिज ओमफ्राय आब' अनामिका ना मिनिबाय जोंना माबाया मा होनखो अनामिकाया आं सिखारबाय सना दाना अके आब' अनामिका गुड मर्निं दों ओमफ्राय जोंना मुरिसा अबाव खारखो हैकार थेंक इउ सो माच हैकार अके ओमफ्राय मन्दिरा सासे नागिरना होदो आंनो होनदोंना मन्दिरा ओमफ्रायलाय मानो नागिरना होनोब्रा अनामिकाया नागिरना होसिखासै होनबा नोंनो गेट 1 फ्रि 1 आरोना गेट 1 फ्रि 1 किसको चाहिए बोलो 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 आंना सिंगोराजा नों बोराय गोजा ना मा होनो आंना आंना सेंग्रा गोजा नों बोराय गोजा होनदांना गोजा आंना सेंग्रा गोजा नोंना बोराय गोजा ओमफ्राय मिनिबाय मर्निं आगै मन्दिरा होनदों आरोना मर्निं
मन्दिरा मर्निं नों आं नागिरनो रोङालै मडिस नागिरानो मडिस मडिस ब्र नों बहानि होनदोंमोनलाय आं बावबायलै मडिस नोंखौ देलै सासेल' नागिरनांगौ ना मडिस ब्र बहानिमोनब्रा मडिस मन्दिरा लेभेलद्रायलै आब' अनामिका आं मैया दाखालि मन्दिरामनि लामा जिजों थांना फैदों मन्दिरा मबाइल नाम्बार हरा मा हरा खबरबो लाया ओरैबायदि सेमफ्रा ओमफ्राय फ्रम कार्बि आलं कार्बि आलंनिसो होनबा नों मडिस आदसा ओइद ब्र कार्बि आलंआव बेरायनो नांगोनलै देनां र' बेनिफ्राय आयौ एथ' माखौ हाखु दाखु नोंलाय मोनगोन दे मडिसना ओइ बारे हाखु दाखु नङाबा बेफोर बुस्थुआ नेथ' जाग्रा बुस्थु नामा मन्दिरा एफा गरम जाफुनाय समाव नेथ' जायाना बेफोर बुस्थुआ गरम जाफुनाय समाव नेथ' जायानो बेफोर बुस्थुआ ओमफ्राय मडिस नों आंनि जाखाबायना होनना बुंदोंलै मडिस जाखाबायना जाखायाखैनो मडिस मुडिसि रे होननोसैलै मुडिसि कालटां टां कुलटां टां सोर गिदिं गिदिं स्राट मानो बिदि बुङो सनजित आं गाबगोन आं दाना नोंहालै माबा मन्दिरा नोंसिनि न' सेरजों थांदोंलै आं मानोथो नों आंखौ जेबो पात्ता लायासै जेनेबा आं क'क्राझारावनो 7 दिन थाना फैबायलै मिथिबायना क'क्राझारनि सासे मानसि खबर लाहैग्रा सिरिट आंथ' एलबि आं माबायाव दङ बङाइगावआव दङ क'क्राझाराव दङ होनना बुंदों रावबो खाथार लायाखैला माबा जाना थांनाय बायदि मोनो नामाब्रा नोंसोरलाय जाख्रुबनाय आं जाख्रुबजायालै ओमफ्राय अनसुमैया मा होनखो कार्बि आलं मा गामि मडिस आगैनो कार्बि आलं मा गामिनो ओमफ्राय अनसुलि आब' सना फिथर गावदां नोंसिना मा गामि खोन्थाहरलाय देलाय नोंसिना मा गामि मा होनना बुंदों क'क्राझारआ जों गामि नङाना माथो नोंसिनि गामि नालाय क'क्राझारआ नोंसिनि गामि नङाबालाय माथो आं बालुफुंनिसो आगै बालुफुंनिसो ने बालुफुङाव बेरायोथ' आङो बालुफुङाव बेरायनायाव खथ्थ' जुमाय लाइन दंना जुमाय फानग्रा खथ्थ' जुमाय लोंलाङो आं बालुफुङाव ओमफ्राय अरुणाचल थांबा जेब्रनो थेंक इउ सो माच गेबसन गुड मर्निं गाइस अके ओमफ्राय कल फैदोंलै ब्रनो अके दे रायलाय दे सोरनि कल फैलायखो रायलाय मन्दिरा सना गुड मर्निं सना होनना बुंदों नै ओं अनामिका बाजै होनना बुंदों जोंना बरमासो बरमा बावदोंसो सरि बरमा बरमा कलेजनि अफिसा बरमा कलेजनि बबे साइडथिं बरमानि सिख्लाफोराव जि मोजां बरमा खथ्थ' थांखांबायथ' बरमायाबो एबारसो दासो रोंगौमोन ना बर' थाबां मिथिना लोगोआ बिराद जानाय लोंगासिनोलै मिथिना लोगोआ दं बरमायाव लोगो दं आरो सासे लोगो माने बिराद गिदिर फुख्रि दंलै रायजोनि फुख्रिखौनो लादों माने 1 लाखआव लादों नामा मास बोसोरथाम होनदों नामा बोसोरथामाव 1 लाखनि फुख्रि लादोंलै मिथिना रायजोनि फुख्रि आरो ना ना आगारना जानानै मोनजागोन आरो ना बिदि लादों आरो ना ओमफ्राय नाया गिदिर जादों आरो ना ओमफ्राय आंखौ जानो लिंहरदोंमोन ना जानो आं थांनाय जायासै आरो ना ओमफ्राय सिम थांबाय आं बरमा मडिस ब्र गुड मर्निं होनदों
बाजै अनामिका गुड मर्निं नावदों नै गेबसना ओमफ्राय अनसुलिया मा होनदों अ नोंगौ नामा होनदों ओं ओमफ्राय मर्निं गेबसन दार्लिं नावदों अनामिका अन कार्बि आलं बां बां बांसामारि अनसुलिना अ मुरिसा ना मुनिरा माखो बेनोथ' रायदो आंखौ थनजिता ना रायदों नामा मुनिरा नोंनि बिमानिसिम हेपि मादार्स डे बुंना होदो नामा गुड मर्निं टु इउ गेबसन दों गुड गेबसन नों आंखौ लायाना गेबसन नों आंखौ लायाना आंहा मडिसखौ लानोसै गेबसन दाना सनादों गुड मर्निं आगै सनादों मा बुंखो गेबसन होनदों मा बुंखो नो गेबसन गेबसना बुंदों मन्दिरा नोंसा मामाखौ हेपि मादार्स डे गेबसना बुंदों होननानै खोन्थानांगौन आरोना अ नंगौ नामा आगै नावदों दे लोगोफोर कमेन्ट खालामलाय बन लाबोदोंलै थेलाजों आं गेट खेवना होदों इखिनि पेलाले अब হ'ব দে ইয়াতে आं लागोन अनामिकानो नोंखौ लागोन अनामिका ओमफ्राय अ नंगौ नामा होनदों जोंना अनसुलिया मा बुंखो होनना आं खोन्थाखाबाय ओमफ्राय अनामिका बाजै हेपि मादार्स डे गोजोननाय थाबाय बिमा दारना बिमासो लिंबायलै नै अनामिका नोंखौ चल चल ओदिকে चल ना नहीं ओदिকে चल देंगरा आशा तो दे गैला अनामिकाया दिनैनिफ्राय गेबसना बिमासो लिंबाय हले हेपि मादार्स डे होनबायलै सेस बेनिफ्राय मन्दिरा नागिर दे आंनि थाखाय सासे नांदों जायो बाजै गावदां नामदों बोरै बाजैबो होनबाय बिमाबो होनबाय आयु ओमफ्राय मादार्सआनो हरबारबि हरनि सन्जिदा आरोना मादार्सआनो हरमारबाय हनै सन्जिदा मादारानो हरमारबायथ' आरो बेनिफ्राय दासो जाबावो नामा गेबसना होनदों आरोना ओमफ्राय मन्दिरा सना नोंनि बिमानिसिम हेपि मादार्स डे आंनि जाना बुंनो थिनदों मिंग्रि अनामिका माबा सरि मन्दिरा मा दा बुजानलाय हेपि मादार्स डे गेबसना बुंहरदों आयै होनना बुंना हो मडिस अनामिका बिमाखौनो लादो होनना लादो दिनै मादार्स डे नामा गेबसन होनदों दिनै मादार्स डे जायो अनामिका बिमा गावदां नामदों नागिरदो आंनि खुसि जायो दाना नों आंनि समाज अनसुलि मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो दे अनसुलि मा ओंख्रि औ मन्दिरा सना दिनै मादार्स डे थेंक इउ भेरि माच बेटा जिउ गोलाव जाथों होनना बुंहरबाय नै आं मोनथियानोमोन दाना मिथियानोमोननो जोंनिया मादार्स डेआथ' जोंना बैसागो बोथोरावनो जायोलै बिमा बिफाखौ खुलुमनानै आर'नाइ होनाया बेनिफ्राय
हेपि मादार्स डे गेबसन दाना हेपि मादार्सन गेबसनखौ मादार डे बिमा हेपि बिमासो होले गेबसना बिमासो होमबा जोला जोला आथोननिफ्राय जो आथोनाव खालामना होबाय माथो मन्दिराया गेबसनखौ जायगायावनो जोला आथोननिफ्राय मन्दिर जोला आथोनखौनो जो आथोन खालामना होयोना ओमफ्राय इउर गावदां नामदारानि नंगौ नंगौ मन्दिरा सना नामदारना मन्दिरा खुसि नागिरदों नाना खुसि खुसि खुसिना मा होनो खुखि सुखि सुखि दाना मन्दिरा नों आंखौ बिमा बानायबाय दाना ओंलै मन्दिरा सेसनिखौ बिमा बानायबाय डाइरेक्टनो बिमासो खालामबाय जो आथोनावसो लाबोबाय आरोना ओमफ्राय हेपि मादार्स दे गेबसन बिमानिसिम दाना सेसलै गेबसन बिमानिसिम गेबसन बिमानिसिम आरो गेबसन बिमानिसिम गेबसन ओमफ्राय मिनिबाय आरोना गावहा नै बिमासो बानायबाय होमबा दिनैनिफ्राय बिमा जासिगोनलै होमबा गेबसन ब्र'आ थेंक इउ अनामिका सना होनदों नानिया आंखौ खुदुमखांबाय सनाफोर दाना नानिया खामानि गैयालै माबासो एक्सेरियासो बिमा खुदुमनाया ओरैनो नंखायसो खोमा खुदुमब्रा दे मामा आं दिनै नों मादार्स डे नालाय मावना नोङो जिराय जिराय था आं दिनै नोंनो साहा फुदुंना ओंखाम संना जाहोगोन आङो दिनै नोंनि गस्ला लंपेन्ट सुना होगोन आङो बिखौसो इसे मादारसिम मिथिबाय खेबसे ओरैनो मा खुदुमनानै नोंलाय मा जानो जेबो खामानियाव हेल्प खालामाबा खामानियाव गैयाबा ओमफ्राय आगै आं खामानि मावनोसैनो दे खामानि मावदो दे जोंना ओमफ्राय फाल्थु सोमजिदाना फाल्थु नङाब्रा मा होनो जोंनाबो माबा मा होनो मरिस हिनजावखौनो मोनाब्लाब्ला आथोनखौनो सारजारसो खालामनोसै आं कमिउनिटि पस्ट होखादों पस्ट होदों आंबो नुदों पस्ट होनाय नुदों बन्दिया अन थेंक इउ स' माच जोंना मन्दिरा मस्ट वेलकाम गेबसन होनना बुंदों आरोना ओमफ्राय के एमआ मा बुङो जोंना पारकुरुं ब्लग हेलो ब्र'नो हेलो के एम हेलो मस्ट वेलकाम आपका स्वागत है मेरा एल्बम में मस्ट वेलकाम गोजोननाय थाबायनो मन्दिरसना बेनिफ्राय मानो बिदि बुङो पापि नोंनि फिसाजो नङा नामा दादा आंनि नांदेराखैना आंनि नांदेरनायमोन बेलेग खोथा आंनि नांदेरैखायनो बिदि जाना होबाय ओमफ्राय जोंना केपियानो ओइ ब्र' नों सिंगार जागोन नामा दादा ओइ ब्र' आं सिंगार जागोनथ' फैसा गारना होलाय एकदमबारे खनगोन आङो ब्र' केएम सिंगार जानो गोसोमोन आङो फैसा गैयाना आथोनखौनो सोलायदो नों सनजिन दाना ओमफ्रायलाय सार्जारि खालामनांसिगोन आङो जानाय नंला मदिस ओमफ्राय मा खालामदों गेबसन आरोना नै गेबसन मा खालामदों बिन्दिया अन थेंक इउ स' माच बिन्दिया अन रेनेकले बिन्दिया बोलो सुबाका ब्रेकफास्ट वाकिनि वा गेबसना माखौ अनामिका गावदां आंनिसो फिसाजोसो दे ना नोंनि बिनानावसो आंब्रा नों अनामिकाखौ बिमासो होनबाय दहयो बिमा आरो बिमा खम जारलालै सयथिबो मन्दिरा दाउदै आं दाउदै आरोना गेब्रुगोन मन्दिरा गेब्रुगोन सार्जारिसो खालामनोसै आथोनखौनो आं सनजितआ जात बुंग्रोयोलै किडनेप खालामनांसिगोन सनजितखौ दाना आङो किडनेप खालामसै आयौ मा मोनगोनब्रा आङो किडनेप खालामनानैलाय आंना आरो लेबाराबो डेमेज जाबायसोमोन ना जुमाय लोगो किडनेपआबो डेमेजसो आंनि किडनेप डेमेज लेबार डेमेजावलाय मा मोनो नोंसोरलाय 1 लाखबो मोननाय नङा खोमा आंनि लेबार किडनेप फानबाबो ओइ ब्र' मोन थाब साब खालामना होदो रिटार्न खालामफिनगोन दा दे नै केएमखौ सोर लोगो गैया लोगो खालाम
गेम नोंनो ब्लु नाबाय नोंनो साब खालामनानै कमेन्ट होना हो नोंनो बेग होजोबो खाना हो गया मेरा ओके अच्छा बिंदिया क्या सब्जी खाया बिंदिया बिंदिया दीदी क्या सब्जी खाया ओमफ्राय बे सन्जितआ गाज्रिथारहाय गोलेर बिखाया होनना होद गोलेर बिखानाय नङा खुसेंग्रानि बिखासो आङो खुसेंग्राया जेनेखानाय अन्थाव बाथाव सबाय बिमा जाखांफुनाय ओमफ्राय फानलु दंफां जाखांफुनाय अन्थाव बाथाव सबाय बिमा फानलु दंफां मोजां मोजांखौ थबस्र' अरस'नाय मा होनना बुंगोन खुसेंग्राया थिग बेबायदिनो आंबो खुसेंग्रासो बिखा आरोना आंना गोलेर बिखा नङा खुसेंग्रा बिखासो मन्दिरा बुंदों दिनै खामानि गैया नामा दिनै खामानि गैया नामा खेबसे मन्दिरा आं दसे थाना एलबि होगोन आरो दसे थाना एलबि होगोननो खैथासोआव होगोन नों खेबसे होनब्र' खोन्थालाय टाइमखौ 8:30 होदो होमबालाय ओमफ्राय थांगोन दे खेबसे होनदारना न थेंक इउ अके दिनै सानडे ना दिनै सानडे माबा मन्दिरा लोगो माब्रा माबायाव मा होनोमोनलाय बरमायाव थांबा बरमायाव बुहुद लोगोफोर दंलै बिराद लोगोफोर दं बरमायाव बिराद सिख्लाफोर लोगोफोर दंमोनलै एकदमबारे एकदम मा होनना बुंगोन बेखौ मोद्ला मोसि सिख्लाफोर लोगोफोर दंमोन आंना बावजोब्बायसो आं मोद्ला मोसि गोजा आरोना एकदमबारे जाख्रुबग्रा लोंख्रुबग्रा ना 8:30 अके नाङा कालटां टां कुलटां टां सोर गिदिं स्राद मदिस ब्र खामानि गैया नामा दिनै मदिस ब्र दाख्लैना सोरमोनथाय र' मा नाममोन बे नामा लोंनानै माबा होनो एलबि होनायालै एमपि ने बोला साफ करो प्लिज बोला एमपि को साफ करो गाइस एवरीवन मोस्ट वेलकाम एमपि मन्दिरा माखो लोगो दंमोन फै मेथाइ जाहोबानो जागोन होद मेथाइ जाहै नामा जोंनि उदालगुरियाव फैबानो जाबाय बेसे मेथाइ जानो जाहरगोन आं दा आं नोंसिनि गामियाव नोंसिनि एरियायावसो थाङो नालाय नोंसिनि एरियायाव थांबा नोंसो जाहरनांगोन जयनिं मी दुगो एमपि खिथा जों जाव मन्दिरा नोंखौ आंनि बिमाया मा जाना मन्दिरा नोंखौ नोंनि बिमाया मा जाना जोनोम होनाय होनदारा मन्दिराखौ मा जाना जोनोम होनायथाय मथथे मन्दिराखौ मानलाग्रा बुस्थु जानासो जोनोम होदों बायदि मोनदों आं ओंखायनो मानलालाबाय मानसिया ओमफ्राय मदिसा होनदों खामानि थाङाखै सन्जिबरा खामानि थाङाखै आरो ना आदसा माबा मदिस मा होनो लंका श्रीलंकाया बेसे गोजान जायो नोंसिनि लंकाया माबाया श्रीलंकायालै लंका एरिया बेनिफ्राय आर प्रेटिं होयो माथो नोंबो आलफाटिं होयो माथो नोंबो गाजा सुनिनाना ओमब्रा एडभार्टाइस होयोब्रा आंबो एडभार्टाइस होनांगोन ना सम जायानाबा मन्दिरा मोसाहारि सापर्ट करो बलरा मन्दिरा मदिस होनदों मेथाइखौनो जायो नामा ब्र मेथाइखौनो जायोथ' आरो मेथाइखौ जानाब्रा माबाखौ जाने मदिस माबाखौ जानांगौब्रा मेथाइखौलाय मा जानो आजिखालि सिख्लाफोरा मेथाइ जालाथ' माबासो जायोनो माबा ओमफ्राय मन्दिरा मोसाहारि सापर्ट करो नो एमपि के साथ सापर्ट जाओ मा मन्दिरा आंखौलाय लोगो हमा नामा नोंना बुंदारनै मा सिरिलैनो सिरि नङाब्रा नै सिरि नङा अबाव खारबाय थायो नोंलाय कब्रा दखानिया जोंना बे एमावहा कब्रा दखानिया अबावबा खारलाबाय थायोलै कब्राखौ दसे नामब्रबगौ जायो आरो कब्रा दखानिया खारलाबाय थायो जोंना मन्दिरा जुनियाव जाओ एमपि के साथ गोखा फिथाइ जाना जोनोम होदों गेबसन गोखा जाना जोनोम होआखै नोंखौ जोगोनार फिथाइ खुमब्रा फिथाइ जानासो जोनोम होदों बायदि मोनदां लाव फिथाइ थाइबें फिथाइ ओमफ्राय फान्थाव फिथाइफोर जानानै जोनोम होदों नोंखौ बेखायनो नोङो मानसिया एसे माबा आरोना मा होनना बुङो बेखौ बुंथ'ला आङो मन्दिरा अनामिका थेंक इउ एमपि के साथ सापर्ट जाओ हेल' अके होनना बुंदों मदिस जादों लंकाया हजाय डिस्ट्रिक्टसो ब्र जोंना कार्बि आलं आदसा लंकायाव लोगो दंलै सासे लोगो दं आंहा लंकायाव जिसिबि ड्राइभार आरोना जिसिबि सालायो राजा नाम मन्दिरा सापर्ट करो बोलाय देखो ओमफ्राय जोंना ब्लु होलाय अके ब्लु ने ओमफ्राय जोंना दुनु फैदों आरोना गुड मर्निं ब्र नों गुड मर्निं ओमफ्राय मा होनना बुङो हामगौ गासैखौबो
मिलायल' जा जाखो होननानै थाइल' जाखो होननानै मिनिबाय अ गोखा जाना जोनोम होनायखायनो फाग्लि उरलिया जा साफा जा बाल दाना माबासो जायो ललिपप ना सन्दिप ओंलै टाइगार ललिपप होनो मिथिबाय ना बेबो ललिपपआव अनेक मडेलनि थायो मिथिबाय ना अनेक मडेलनि थायो आरोना इसके बाद जोंना मा होनना बुंखो ललिपप ओमफ्राय जोंना सनजित दानिया रागा जोंबाय मिनिबाय है केपसन सना होनदों आरोना मानिखो मन्दिरा सना होनदों आरोना आयु केपसना मन्दिरानि ओइ ओइ माबा मा होनो केपसन ब्र मन्दिराना बयफ्रेन्डआ साथाम साब्रैसो दंखायो आं मानसिखौ नायनायावनो बोरैबा माने अमा बैसा नुखाबाय आरो ना सानै साथाम बयफ्रेन्ड गोनांनो ओमफ्राय पी पीएम एमपी आपको ऑलरेडी साबे मंदिरा ने मंदिरा को बेक कर दो मुदिसा मिनिबाय ना उनामिका मिनिबाय मंदिरा मोसाहारि सापर्ट करो होनना बुंबाय थाबायलै नै मंदिरा आपसे अलरेडि साबे मिनिनो ओंखारदों गेप मिनिनो ओंखारदों ना ओमफ्राय जोंना बिबारा नै हेलौ बोरमानि दारि गुड मर्निं बोरमा दारिया गैला नै नायनोबा नै बोरमा दारि गैला नै गैला बोरमा दारि गैला बिबारा बिराद बोरैबाथारलै गोसोआनो एकदम खुसेंग्रानि बिखासो बिबारनिना आंनि लोगोआव फैया दाना मालायनियावबा जि बारे मिनि हाजें हाजें आहाय लायलायथारो आरोना बिबारिया ओमफ्राय आंनियावबा गैया एसेबो ओमफ्राय एमपिया अन थेंक इउ ओइ ब्र मा खालामदोंनो ब्र के एम ब्र खामानिबो गैया दिनै ओमफ्राय जोंना खोनासंबाय दं होननानै बिबारिया लाइक होबाय दादा बोरमा दारिनो अके अके एमपिया नों सापर्ट करो एमपिखौ थोट्स नों साननाया मालाबाबो जानाय हाया बिदिसो होनदों मालाबाबो जानायानो जागोनदां मालाबाबो देनां थैनायनि सिगां खोनासं अनामिका बाजैदों मन्दिरा नोंखौ आं दाबो दा बायदियाव मोनब्ला आंनि नोंनि खिथुखौबो सुना होबावगोनसो होनना खिथु सुना होबावगोनसोनोलै नै ओइ ब्र मन्दिराया आंनि खाना ओइ मन्दिराया नै माबानि खासोनो केटिएमनि खासोनो आरोना के एमनिसो मन्दिरा नै मन्दिरा सासे फैबावलायबाय ओइद साला राहुलालाय मा फैदोंब्रा सापट गावहा 100 जनसो दं दां सनजित ना 100 जन नङा आंना 200 जन दङ नै नोंसोरनो खोन्थानो दे र' 200 जन दङ ना नायनो र' बुलांलाय बोरैमोनब्रा माबा सोलायबायमोन मडेलानो सार्जारिसो खालामैनो गैयालै आं नायनो रासै बोरैबा जाबाय आंना आपडेट होनानै नोंसोरनो खोन्थानो आं र' बेसेबां टटेल दङ खोथाया नायजायालै माथो बोरैबा ओमफ्राय थेंक इउ औ दारि गैया मोजां नुबाय दे दादा होनना दे दारि गैला दिम्बाय फैबाय थादो बिबारि आब' गार्डेन गुड मर्निं दों थेंक इउ आगै बिबारि मर्निं दा बुंदारना ओमफ्राय खिथुखौल' सुगोन नामा केपसन होनदों नोंलै खिथुखौल' सुगोन केपसना बोरैबाथार मोखांखौबोथ' सुनांगोन ना ने केम नांगौबाय सापर्ट एमपि केपसन फालतु सालाना गाबखौ आगै बिबार दाना मर्निं आब' अनामिका केपसन दानानै बिबारिया आंखौबो मर्निं होनलायलायाखै बिबारिया बोरैबाथार खुसेंग्रानि बिखा मारलै बे बिबारिया खुसेंग्रा बिखा ओमफ्राय थेंक इउ मन्दिरा नों मा मिनिखो सना नांबाय नै केमा मन्दिरा लानोब्ला आंजों दावहा नांनांगोन नों दाना मन्दिराखौ लानोबा गेपसनजों दावहा नांनांगोननोलै केम WW इउनिभार्सेल मन्दिरा चेम्पियनशिप
WWE इउनिभार्सेल मन्दिरा चेम्पियनशिप आरोना ओमफ्राय गेबसन बि मा होनो केएम आरोना ओमफ्राय हेलौ मुडिस ब्र जोंहालाय सोरखौ लाबावनोब्रा मुडिस सानैजों जोंहा बुरि बुरिसो नायनांसिगोन मुडिस आब' अनामिका हेपि मादार्स डे आब' सना खाथियाव थानाय मोनबा खुदुमना स्राय खालामगौमोन आब' अनामिका खुदुमनायजोंलाय मा जानो थोरसि लथा सुना हैगौमोन आङो ओंखाम संना जाहोगोन आङो जि सुना होगौमोन आं होननानै बुंनांगौब्रा होमबासो जागोन दा अना बसुमतारी प्लास सनजित 23 लाइक दान मरा बिएम नानाजी एम एम ना मिनिबाय नै गिफ्टना मा होनदों अल बड' सुना होगोन आं अल बडि सुना होगोन आं मडिस नामलाय नै बिएमनि हास्राय मन्दिराने सुपार गेबसन मिनिबाय सुना हो गेबसन नामदों आरोना बिबार आब' मा खालामदों भिडिअ आपल'ड होबाय आं गाइस मोनदे अके दा नायगोन जों औ बावगारनाय दादा गुड मर्निं दादा आंहा गैयालै सनजित गेट वान फ्रि वानखौसो लानोसै सनजितफ्राव ओंलै जा मडिस बिदिनो गेट वान फ्रि वानखौसो लागोन जा औ मडिस ब्र नामदों गेबसना ओमफ्राय कमेन्ट उल्था फरायबाय दादा आरोना कमेन्ट उल्था फरायनो माने आं सर्टआव फरायबाय आरोना आब' अनामिका हेपि मादार्स डे आब' सना खाथियाव थानाय मोनबा खुदुमना आशिर्बाद लागोमोन आब' बिमा दाना आशिर्बाद लागोमोन आरोना आदसा थेंक इउ उल्था फरायनो थाखाय सरि एमाव अन दहाय नायगोनलै मन्दिरा दाहाय नायगोनलै मन्दिरा आं नायखायो माथो मन्दिरा भिडिअखौ लायनानै दा नायना होगोन दे मन्दिरा नामदों गेबसना ओमफ्राय जेबो खालामाखै गेबसन दादों मडिसनो थेंक इउ आगै सना सेम टु इउ आंनि आगै सना जिउ गोलाव जाथों मोजाङै मोजां थाबाय थानो हाथों होनना बुंहरदों नै रुनिमाया हे हाय सनजित गुड मर्निंग बोल रहा रुनिमा ने गुड मर्निंग रुनिमा जी इतना दिन के बाद रुनिमा ने मेरा एलबी में आया है रुनिमा मैं आपका एलबी में जाके लाइक करता हूँ लेकिन रुनिमा मेरा नाम नहीं लेता है रुनिमा खुद का एलबी में गेबसना मा होनो अके बिबारि आब' ब्रेकफास्ट खालामबाय नामा होनना सोंदों मन्दिराया अके गेबसन ब्र सना होनना बुंदों नै ओमफ्राय रुनिमा 24 लाइक दान थेंक इउ स' माच रुनिमा 24 लाइक देनिकले थेंक इउ एमा अन नै खुदुमहरलाबायबाय मन्दिरा सना नोंखौ खुदुमबाय दे खुदुमफ्लेला जोब्बायलै मन्दिरा सेसलै गैला नोङो हाइपार हिमग्ल'बिना बारायसिगोन बायदि मोनदों आङो कि खबर सनजित खबर रुनिमा अन थेंक इउ स' माच रडस आं दा फैफिनगोन अके फैफिनगोन सनजित अके खामाखै आगै अनलि दैल' लोंदों दाना अन थेंक इउ रुनिमा होनदों साहा खाला नै मैं साहा खाइसे लाल साहा खाइसे लाल साहा अबाव थांनो नों हो होनदों अबाव थांनो नो मन्दिरा अबाव थांनो एमाव अन बाय थेंक इउ आब' अनामिका होनदोंना कमेन्ट खालाम दे सोर दङ हान्थु लोरोफो सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै ब्रेकफास्ट खालामदो बिबार आब' होनदाना बे ब्रेकफास्ट खालामनांगौनो ओमफ्राय अन मन्दिरा होनदों र' होनदाना मन्दिरा र' होनदों आरोना हान्थु लोरोफो सोमावनानै जोंनि न'आव हाबफै मनिस अन थेंक इउ स' माच ब्रादार मनिस अन थानायनि थाखाय आं साहा फुदुंदों सना साहा फुदुंदों जोंना मन्दिरा एमाव अन मन्नाका 100% खिनो ओंखारखादों गैला जों जेबो बाखिनो आं बिस्कुट जानायालै सनजित आइसु काम करि आसु तुमाक लाइक देब आइलु दे
दाम अके थेंक इउ स' माच अके रुनिमा थेंक इउ दे लों दे लों नों हारसिंनो सा होनदाना नङा मा गेबसन ओइ नोंखागौ बे खिनो ओंखारदों थगायदों ओंखारदों लाजिनानै दाबो सा लोङाखै अनामिका बाजै होनदों औ आगै आं डाइरेक्ट ओंखाम जानोसै दा प्रग्राम दं जोंनिया मादार्स डेनि आगैनो अके गिर्जायाव दा प्रग्राम दं आरोना मादार्स डेनि ओमफ्राय अनामिकाया मा होनखो ओंखामबो संदों गामियाव थांगोन दिनै दाना गामियाव थांगोननो दिनै गामियाव माबाखौ नायहैनो मा होनना बुंगोन बिबोनांखौ नायहैनो बिबोनांखौ खुलुमहैनो थांगोननो ओमफ्राय बिजाबखौ खुलुमहैनो थांगोन ओइ अनन थेंक इउ एमावन गिफ्टसनो अबाव थाङो नों गोरानदोंलै बिराद अबाव थांथाय मान दासो सिखारदों आगै दाना बिबार आब' आं खृष्टानसो बिबार आब' नों खृष्टानसो जामारदों ओं माबा गेबसन ब्र' बिबारा खृष्टानसो माबानि उदालगुरिनिनो जोंनि खाथि जायो ओमफ्राय औ आगै गेबसन आं खृष्टानसो होनदों आदा बिबार आंबो आदा खृष्टानब्रा आंबो गिर्जायाव थाङोना ओमफ्राय औ दाना ओमफ्राय सानदेआव गोबाव उन्दुयो आं दाना थोदस आंना बिबोनां मेरला दंलै साफा थारदों खुदुम जाबाय थानांगौ नङा बिबोनांफोरजों दाना अन थेंगु बेलेग दिनाव हरथायावनो सिखारो दाना सिखारा इयो आंसो फोजाहरो कमेन्ट कीजिए कमेन्ट नाइन बान्दा सर कौन है औ दादा नोंबो खृष्टान नाम दाना बिबार आब' आंबो खृष्टानसो नानो अनन देखौ आच्छासि खामानि गैया होमबा दिनै बिसिना फैयाखैदां ब्रा मिस्टे गाथारलाय प्रानजित बाय ओइ प्रानजित गोलेर बिखाया बाय होनलाबायबायलै दानो एफा अयनायलै ओमफ्राय बिबार आब' मा गामि नोंसिना ओमफ्राय आयु मा होनना बुंदों बिबार आब' मा गामि नों आं बाथोनसोलै दाना बाथोनसोलै आयौ आगै गेबसन दिनैसो मिथिबाय आरोना हेलौ सार दाना नै ASDआ दिनैसो फैदों आरो आंनि एलबियाव ASD कुकिंआ खृष्टान जा हिन्दु जा मानसिया मानसिखा मुगैलायनाङाल'सो होनदों ओं एखे आरो गासिबो ओंखाम जायो जोङो ने गासिबनाबो थैया गोजा ओमफ्राय नंगौ ना आब' बिबार होनना बुंदों लाइक डान थेंक इउ स' माच जोंना नै ASD आरोना एफा डेन्जार नाम लाथारो नोंसोर ASD बिदि आरोना सिम्पोल गोरा रावनावबो गैयि नाम लानांगौ आरोना मोजां जायो ओमफ्राय गामिखौ खिन्थाथ'ला दे आगै गेबसन उनाव खिन्थागोन गाज्रि दामोन ओइ बिबारा खोन्थाखाया जोंनि खाथियावनो जायो बिबारनि न'आ मालाबा जोख्लायगोन आरो बिबारखौ गामि खोन्थायो आंनोबो खोन्थाया प्रानजित माबा गेबसन आंनोबो खोन्थाया बे बिबारा जोंनि खाथिनि जायो ओइ प्रानजित नामदों नै मा बाथोन बेलाय बाथोन होनदों दाना मा बाथोन बेलाय बाथोन होनदों प्रानजित गोलेर बिबार नै ओरैसो लाइक डान थेंक इउ स' माच लेथन ब्र' बिबारा बबे जायगानिब्रा अबे जरनि गामिया
बिबार होननानै गेबसना ओमफ्राय हेलौ सन्दीप ब्र ओं मदिस बुं उल्था फरायबाय दादाया ट्रान्जिट नामदाना उल्था फरायबाय आं उल्था फरायखायो एसे उल्था फरायबासो हिट जायोलै मिथिबायना हिट जायो खर'फ्रा थिग जायो आरोना जाखांबाय ना मा होनदों जायाखैलै ओंखाम जायाखै आङो मा जादों ह बेयाव माबा लेथन ब्र बेहाय माने एसे हिन्जाव नागिरलायदों सोरना हिन्जाव बुरिया मोजां जागोन ना मा नागिरलायदोंसो नै मा जादों गाबोन गाबनो नङा आगै गेबसनदारना नै ओमफ्राय हेलौ प्रान्जित ब्र होनदों मैसो हारिनि जायाखै मैसो हारिनि जायालै होनना ओइ फाग्ला प्रान्जित मैसो हारिनि दै गांलांगोन नोङो दै गांलांगोन गोलोमलांगोन हान्थु रुवायगोन नोङो थेवबो ओमफ्राय नोंना बिदैया गलांगोन थेवबो मैसो ओमफ्राय मदेस खि खबरनो प्रान्जितआ फैदो अरुणाचलाव मा खालामनो बाइक गैयालै आंना नाबो होलांगौमोन आं गाबोन आं नोंनो गामि खोन्थागोन दाना नै गाबोन गामि खोन्थागोन दाबो टमेट'जों ना गोरानजों बाथोन बानायबाय आं दाना बारे गोथाव जाथारो नै ओरै सै लेथन सानदों आं गोथाव ओंख्रि संनो रोङाहाय सनाफोरदों प्रान्जित सनजित एखेलै प्रान्जित होननाया सनजितसो होनफ्लांदों अके मेक्सेल अनामिका अन आयौलै गेबसन गाबनो नाङा दाना आं माब्लाबा जानो थांगोन अनामिका बाजै नोंनि ओंख्रि संनायखौ नों लेखना अन गाबगोन आं बिबार आब' होनदों स्टप सनजित दाना प्रान्जित दासो ओइ प्रान्जित माहा खारखो दाना दं बिनार दाना फैदो ब्र एलग्रा फंबाय थांगोन दाना फैदो ब्र एलग्रा फंबाय थांगोन दाना गारि गैया नाव थांगौमोन आं गाइस आं एलबि होनोसै दसे था अके दे गेबसन दे बिबार होनना बुंदों नै आं बिनारसो जाबाय प्रान्जित दाना आं बिनारसो जाबायनो एस दिस अफिसियेल आवसो आरोना बेयावसो आरो होनना बुंदों लै नै दा बेयावसो फैदों दसे सरि बिबार सना होनना बुंदों नै माबाया रन्जितआ आरो बिबारा मा बुंखो उनाव खोन्थाजोबगोन आगै गेबसन दाना उनाव माला उनाव दा मोनायाव खि थैगोन ना गाबोन थैगोन उनावखौलाय मा नांगौ ने दानो नांगौ दानो खोन्था ओइ आगै सना आं गोथाव संनो रोंगौ गोथाव संनो रोंगौ आगै दाना ओमफ्राय जोंना दे सनजित दे बिबार आब' होनना बुंदों ओमफ्राय मुदिसा माखो माब्लाबा थांगोन र' दाना बिबारा माखो औ दे जेबो नङा प्रान्जितदों थोदस दादा आं थैथ'नो गोसो गैया नों थैथ'नो गोसो गैयाबालाय मा जानो थैफ्लांबालाय बोरैबा दानो खोन्थागा बोरैबा थैफ्लांगोन नै मैयाबो सासे माबाया मा होनना बुंगोन सिख्ला मानसियानो फासि लाना थैदोंनो मैया सासे आरोबाव क'क्राझाराव ओमफ्राय दे लागायदो सनजित बिबारा आंनिसो माबा माबि सोंबाय थानाङा दे आं सोङाखैलै बिबारनाव ओइसो जोंना गेबसना सोंगासिनो दं गेबसना दादा क्या दादा फुराय दिन सलायनायसो जागोन मुदिस अननन थैनायनि रायलायनो नाङा दादा आन्दारना ओमफ्राय जोंना अनन दे कमेन्ट खालामदो स्रायनो
सोर दं सोर गैया कमेन्ट खालामना होदो। आं सनजितनो गोथाव गोथाव संना हरफायोथ' बासाव उदिस गैनाना बासाव नामा? आं सनजितनो गोथाव गोथाव संना हरफायोथ' बासआव मदिस आगै नावदों। खबरा गरमलै दिनै सान्दुं गोसाथार नोंलै प्रन्जित खबरा एसे गरमानो। Guys, LB scream is going on now. Okay, Gabson दे लागाय दे Gabson आंबो 2 मिनिटनि उनाव थांगासिनो दङ। 2 मिनिटनि उनाव थांगासिनो दङ दे। लगाव बुजना ASRD आंनाव नाम्बारा फैबांलालै बाला बिराद समायनालै मानसियालाय हौवाना हिनजाव जाखोब्रा लाना खारगौमोन आं मोनब्ला गुलु ओंलै गुलु SD नोंजोंसो आरोना नोंजोंसो गुलु बाय दादा ओके बिबार दे थां थांदो यू भी बंद करेगा हैकर अभी थोड़ा 1-2 मिनट के बाद थोद सनजित नांनो जोंनानै ओमफ्राय जोंनानै माबा मिनिबाय मानो मिनिखो ASD लके आगै बिबार थांबाय नामा थांबाय आगै बिबारा बायनोमोन दानि थांबाय बेनिफ्राय I will come LB joining me okay I will come LB joining me okay hacker okay not now later on okay सोरबा साब खालामदोब्रा आंखौबो नामदारना दुलुर सना आंखौ नुवाखै नामदारा नुवाखैदांलै मेगना जालानोलै ना मेगना जाला नुवाखैदां सनजित बल'ल होनाय ना बुलुल होनाय दाना मा बुलुलब्रा सनजित बल'ल होनाय दाना बल'ल माने ब्लु आरो ने नों आं मैया रायगोन ना बेखायनो आं दाना मा नामखो नों आं मैया रायगोन ना बेखायनो गांजिमा आगै सनादा मा अनामिका नों LB ना बुंलाय दोननोसै नामालाय दोननोसै दां अनामिका
दुलुर सना आंखौ मा बिखाजों बिदि बुंखो नों होगोन आं 10थायाव दाना आं दोननोसै दां देलाय लास्ट कमेन्ट खालामलायदो सोर सोर दङ लास्ट कमेन्ट खालामलायदो दे साब खालामदै आं एसडि खौ साब खालामबाय एसडि खौ एसडि साब थांखो नों आंखौ अना दाना है आं मा सोदों मा ओंखारबायलै अनोलै सना औ नावदो माबा मोना एलबि होबायमोनलै नै सोरबा मडिस मोना एलबि होबायमोन नै एमपि मोना एलबि होबायमोन आरोना थांनांगौमोनदां दावरायानो गैया दिसुन ने ओंलै दावरायफोराथ' मानो फैयालै दावरायफोरा खारें गैया बिसिब्रा खारें गैया दे आंना मबाइल चार्ज गैला दावरायानो फैयालै प्रानजित मा जाबावगोनथाय ओइ बहि गांसे कलम थांगौ र'
Kulo mana gele nào. Đi cái lăng dơ là. Mến chú không nghe nào. Đồ nữa. Mà anh bây giờ sẽ đi bà. Làm ra đi bây đi. Anh là không sẽ đi mà anh muốn làm cái làm bất cứ cái gì đâu mà. Nhiều cái làm hay là các bạn làm vậy. Anh làm lên được. Oke, bye bye. Oke. Logoफोर thank you so much. जोंना नै माबायाबो गांजेमा नोङो बिना माबा thank you so much. गासिबो everyone नै ओके रोजा साबायखर thank you everyone guys रोजा साबायखर जोंना प्रान्जितखौ स्पेशली thank you होनना बुंसै स्पेशली प्रान्जित thank you रावबो नोंनो स्पेशली thank you होआखै आरो ना thank you स्पेशली अनामिका स्पेशली thank you अनामिका thank you बाय सना दाना ओके thank you आं एलबे दोननोसै दै दोनबाय आं दै